गोजाननिफ्राय थांनानै फैबा जाबनाया सानावनो बंग्लाया गोम नुबा जानाव जेबो बुथारनो मोना बुथारखोमादोंसो जोंबो जेबो बुथारनो मोना खुनु फान्था बुथारनो मोना खासिजों फुदुंनानै आलि बर' खेबै जादों ने जों ओंखाम एरखाबग्रा खादौजों बुथारना लाया जोंबो जादोंलै नोगोर बुथारना लायखादों जानो जायो बोस्रोम बमाजों गिदिर गिदिर अरो आथिङाव नोगोर ओंखारो बे थाइजौ बागानाव दाउब्रा दाउ ambu खर'सो जानो नागिरदों ambu खर'सो जानो नागिरदों आरो दिनै बेखौ जाबावो आरो बेखौ जाजोबो बेखौ जाया नोंसोरसो जायो ना जाया जोब्बाय सिनसिया